मोनसे खोथा लोगोफोर मानोना बे कनजिता बर'आ प्रेगनेन्ट जादों आरो बे प्रेगनेन्ट जानायखौ ससियेल मिडियायाव लाबोदों, इउटुबाव लाबोदों, इनिफ्राय फेसबुकआवबो लाबोदों आरोना। दा बेखौनो एसे बिजिरनानै नायनोसै आरोना मा ओंखारो माने बे प्रेगनेन्टआ माबोरै पजिटिभ जाखो ना लोगोफोर माने जों बेखौनो एसे बिजिरनोसै आरोना। मानोना कनजितानि हौवाया सिक्किमाव थाहैनाया मास मोननै मोनथाम जाहैबाय। दा बे मास मोनथामनि गेजेराव कनजितानि हौवाजों आरो कनजिताजों माने देहानि सोमोन्दो माने गैयैया माने मास मोनथामसो जालांबाय आरोना, बारलांबाय लोगोफोर। मानोना दिनै साननो गोनाङा दा नैबे भिडिअ'आ फैगासिनो दं। कनजिता फिसाया माने जेब्ला बे गथ'आ आंनि नङा होननानै जुदि फोरमान होबाय, जुदि फोरमान होनाय लोगो लोगोनो माने बे कनजिताया बेफ्रुसिगोन आरोना। कनजिता लोगोफोर बे कनजितानि उदैयाव थानाय गथ'आ दैदेननि जामारखो ना मैदोमनि जामारखो ना कनजिता फिसायनि जामारखो नोंथांमोना नोंथांमोनाबो बिजिरदो, नोंथांमोनाबो एसे बेखौ रिसार्च खालामदो, एनालाइसिस खालामदो। मानोना कनजितानि फिसायाथ' दा न'आव गैया नालाय, बियो खमसे खम माने 3-4 माससो जाबाय सिक्किमाव लेबार मावनो थाहैनाया। आरो बे समाव कनजिता बर'आ बहा बहा थायोमोन दा बेखौथ' जोङो हमनो हाला। दा मोनसेल'सो जोंहा अनुमान मोनसे आन्दाज खालामनो हायो। दा बेनो जाहैबाय ससियेल मिडियानि रायजो राजाफोरखौ बिराद गोनो गोथोआव खोलैबाय, बिराद कनफिउजनाव खोलैना दोनबाय। मानोना जोङो ओरैबायदि माने स्क्रल आप स्क्रल बाक खालामबानो खालि कनजिता बर'नि भिडिअ'खौ नुथारसै नालाय, बिनिखायनो जोंबो नायग्राफोर नालाय, बिनिखायनो बिराद गोनो गोथो जाथारबाय। माने सोरनि जामारखो, माबोरै एसे थाबनो बोरै गथ'नि बिमा जाब्रबलायखो, माबोरै उदैयाव प्रेगनेन्ट थालायनाय जाखो। दा बेखौ जोंबो माने एकदम सानै साननानै जोंबो माने दिहुननोनो हायाखै लोगोफोर। ना दैदेननि जामारखो ना मैदोमनि जाखो ना गावनि असे फिसायनि जाखो। दा गावनि असे फिसायाथ' लोगोआवथ' थाया, अब्ला सोरनि जाथावना लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरलाय। बिराद कनफिउस, बिराद गोनो गोथो जाबाय रायजो राजाफोरा। माने ओरैबायदि जाबाय माने ससियेल मिडियायाव माने खालि कनजिता आरो कनजिता फिसाय आरो दैदेन ओमफ्राय मैदोमनिल' जोङो नुसै आरोना। बिसोरनो ससियेल मिडियाखौ लाजोबथारबाय। माने जोंनिखौथ' गोदानखौथ' रावबो नायथारला, माने खालि बिसोरनिखौल' नायसै दाना। आरो फेसबुकआबो बिसोरनि भिडिअ'खौसो बयनोबो रानलाबायनानै होगासिनो दं। माने थ' जोङो नायग्रा हिसाबै, रायजो राजा हिसाबै जोंहा बिराद गोनो गोथो। गथ'आ सोरनि जामारखो? रायजो राजा नोंथांमोना एसे एनालाइज खालामदो, एसे बिजिरनानै नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो। दा जों बेफोरबायदिखौ नुबाय थायोब्ला बुरजा मोनलायलाङोना जोंबो लोगोफोर नंगौ। आसा रायजो राजा नोंथांमोना बे कनजिता बर'आ ससियेल मिडियायाव इउटुबाव गावनि उदैयाव थानाय प्रेगनेन्सि जानाय नेगेटिभ पजिटिभ जानाय उदैयाव गथ' थानाय भिडिअ' लाबोनायखौ बे ओरै देखायलायनायखौ रायजो राजा नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै? फसायनाय मोनदों ना मोनाखै? आरो बेखौ मानो लाबोदों आरो मानो देखायदों? कनजिता बर'आ दिनै ससियेल मिडियायाव मानो देखायफैदों, मानो खिन्थाफैदों? रायजो राजाफोरा हमनो हादोंना हायाखै? कनजिता बर'आ रायजो राजाफोरखौ नायबिजिरनो होदों आरो मोनथिहोदों आङो प्रेगनेन्ट जाबाय। नाथाय कनजिता बर'आ खोन्थायाखै। कनजिता बर'आ खालि बुंदों आङो बे गथ'खौ लाखिनाय जागोन ना एबर्सन खालामनाय जागोन, बेखौ बै खोस्लिजों एल'नानै गारनाय जागोन ना टेब्लेट जानानै मुलि जानानै गारनाय जागोन। थ' बे बाथ्राखौल'सो बुंदों। लाखिनाय जागोन ना जाया आं उनाव फोरमायगोन होनना बुंदों। नाथाय आरो बेखौबो फोरमायाखै बे गथ'आ सोरजों थाखो, गावनि हौवाजों थाखो ना सोरबा दैदेनजों थाखो, सोरबा मैदोमजों थाखो, बेखौबो फोरमायाखै। दा जोङो बिजिरनांगोन, रायजो राजाफ्रा बिजिरनांगोन आरो बेखौ जोङो कनजिता बर'नो खोन्थाहरनांगोन आरो बेखौ जोङो कुइसन खालामनांगोन।
गथ'आ सोरनि नोंनि हौवायाथ' दिनै सिक्किमावसो लेबार मावनो थाहैदों बेनिफ्राय आरो मास मोननै मोनथाम जाबाय दा बे समाव नों माबायदि गथ' थाखो सोरजों गथ' थाखो दा बेखौ जोङो कनजिता बर'नाव कुइसन खालामनांगोन मानोना दिनै कनजिता बर'आ बेबायदि ससियेल मिडियायाव लाबोनाय माने जोङो रायजो राजाफ्रा नायग्राल' जाबा जानाय नङा जोङो बिजिरनांगोनबो आरो मोजां जादोंना जायाखै बेबायदि भिडिअखौ लाबोनाया बेखौबो जोङो कुइसन खालामनांगोन आरो बेखौबो जोङो सोंनांगोन बुजायनांगोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जोङो सोरबा बेफोरबायदि भिडिअखौ लाबोगोन जोङो रायजो राजा पाब्लिकफोरा खालि नायग्राल' जाबा जानाय नङा जोङो बिनि जोङो फिननायबो होनांगोन सोंनांगोनबो आरो जों बेखौ बिजिरनांगोनबो रायजो राजा नोंथांमोन आखाइ साबायलै